खुलुमबाय गिबियावनो बड' जबनि सानलायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो सानलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ माला मोननो थांगासिनो दङ। आं बिनि बागै बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा जोङो माखासे दासान्दि खौरां मोनगासिनो दङ नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ माला मोनगोन बिनि बागैनो। दा बिनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय। नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोनबाय थानो हायो। दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानबाय नोंथांमोना बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ माला मोननो थांगासिनो दङ। आं गिबियावनोथ' बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरग्रोनाय जाबाय नोंथांमोना बे साननैसोनि गेजेरावनो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ मोनथ'वा। मानो होनोबा जोंहा इलेक्सनानो दायो जागासिनो दङ। जोंहा दा आसामनि भट होनायाल'सो जोबनानै थांदों। जोंहा आसामनिया मैया लकसभानि इलेक्सन होनाया अल आसामावनो जोबनानै थांबाय। दा बेवहाय जोङो केम्पेनिं जानाय समाव बे इलेक्सननि जोंहा केम्पेनिं जादोंमोन नालाय दा बेहाय गोबां मानसिफ्रानो जोंहा केम्पेनिं खालामनायाव जोङो खोनानो मोन्दों। माने आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिफ्रायनो जोङो माखासे खोथाखौ खोनानो मोननाय जादों इलेक्सननि केम्पेनिंनि समाव। जेरै बिथाङा बुंदों बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ मास मोनथामनि उनावसो बिथाङा सोनानै होगोन होननानै बुंनायखौ जोङो खोनानो मोननाय जादों। दा बिनिखायनो नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय बे साननैसोनि उनाव एबा मास मोनसेनि उनाव नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ मोननाय नङा। नोंथांमोना फुजानि सिजन समावसो मोनहैगोन। जेनेबा हमना ला नोंथांमोना आगष्ट, सेप्तेम्बर, अक्ट'बर बे मासथिंहालागैसो नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ मोननो हागोन दै। दा बिनि अनगायैबो जोंहा बे केम्पेनिंनि समावथ' बायदिसिना खोथाखौथ' बुंखायो बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिखायो। जेरै बिथांमोना साख्रिनि बागैबो बिथांमोना बुंदों 50,000 साख्रि बिथांमोना आरोबाव होबावगोन बेबायदि जोंहा माखासे खौरांखौ मोननाय जादों। होगोन नाथायबा मा समाव होगोन बिनि बागै जोङो दायो 100% बुंनो हाया। इलेक्सननि केम्पेनिं समाव बुंनाय बाथ्राया मालाबा बियो खामानिया थाब जाया बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिखायो। जिखियानो जाया मानो नोंथांमोना फैसाखौ मोनखागोनखा सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 10,000 रांखौ। नाथायबा नोंथांमोना एसे नेनो नांगोन। जायखिजाया नोंथांमोना मास मोनथामनि उनहालागै फैसाखौ मोननो हागोन। जेरै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङाबो बुंखादों। दा बेयो नंगौना नङा बेखौथ' जोङो दा बुंनो हाला समासो बेखौ मिथिसिगोन। दा बिनि अनगायैबो जोंहा जायफोर बिथांमोना रेशन कार्ड दङ बिथांमोनाबो अरुण'दय स्किमनि जोहै फैसा मोननो हासिगोन। जोंहा बे खौरांखौथ' नोंथांमोना गासैबो खोनाखादों जानांगौ आरो जोंहा फर्मानो ओंखारलायदोंमोन आरो। नाथायबा बे फर्मा ओंखारनाङामोन। जोंहा बे मडेल कड अफ कन्डाक्ट जानाय समाव इलेक्सननि समाव जोंहा जेबो बे स्किमफोरनि एप्लाइनि बेफोरबायदि जेबो जाया नालाय दा गोदान स्किम बिथांमोना लाबोनो हाया। दा बेवहाय जोङो दा बे फर्मखौ जोङो 100% थ्रु होननानै बेखौ बुंनो हानाय नङा। बेयो फेक्समोन होननानै जों बेखौ बुंनो नांगोन। बिथांमोना जेनेबा गावसिनि बे पलिटिकेल केम्पेनिंनि थाखायसो बिथांमोना बे फर्मफोरखौ होदोंमोनबो जानो हागौ। जिखियानो जाया मानो नोंथांमोना जायखिजाया बे बुंखाबाय जेला आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गावनो बुंखाबाय जेला जायफोर बिथांमोननियाव रेशन कार्ड दङ नोंथांमोनानो गासिबो अरुण'दय स्किमनि जोहै फैसा मोनबाय थानो हागोन। मास मोनसेयाव 1250 थाखा राङै होनबाय जेला नोंथांमोना मोनखागोनखा। नाथायबा माला बिथाङा रेशन कार्ड गोनां बिथांमोननो फैसाखौ सोनानै होगोन दा बेसो जोंहा समासो खोन्थासिगोन आरो बेसे गोबावनि उनाव बिथाङा होगोन होनदों। ओरैनोथ' बिथाङा बुंदों जेनेबा 2025 मायथाइ माने फैगोन बोसोरनिफ्रायसो बिथांमोना बे जायफोर बिथांमोननियाव रेशन कार्ड दङ बिथांमोननो बे अरुण'दय स्किमनि जोहै 1,950 रां फैसाखौ सोगोन बेखौ बिथाङा सिगाङावनो बुंदोंमोन। दा बे इलेक्सननि केम्पेनिंनि समावथ' जोङो बायदिसिना खोथाखौ आरो मिथिबावदों बिनि सिगां उन बेफोरबायदि जों माखासे खोथाखौ खोनादों। जिखियानो जाया मानो नोंथांमोना एसे नेलायबानो जाबाय। नोंथांमोना अरुण'दय स्किमानो जा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि स्किमानो जा आरो बे एन्ट्रप्रिनियरनि जोंहा स्किम दङ बिनि थाखायबो जोंहा दा फैसा हाबाखै। दा माला हाबगोन बेखौ 100% बुंनो हाया। जिखिनि जाया मानो खामानिफ्रा लासै लासैनो जालांबाय थागोन बेखौ नोंथांमोना नुलांबाय थागोन। माबे बुंनाय खोथाफ्रा थाब जायो बबे खोथाफ्रा एसे उनाव जायो बेखौ जोङो समावसो मिथिगोन आरो। दा बेखिनियानोमोन। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनो हासिगोन। आरो फैसा सोनाय समावबो गुलाय गुजायबो जानो हागौ। नोंथांमोना साननो नङा गासिबो एप्लाइ खालामनानै बे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 रांखौ मोनजोबगोन नोंथांमोना बेबायदि साननो नाङा दै। नोंथांमोना नेबानो जाबाय आरो सोरबायदि मानसिया गिबियाव मोनगोरो सोरबायदि मानसिया एसे उनाव मोनगोन बेखौ नोंथांमोना फैसा हाबनाय समाव एबा फैसा सोनाय समावसो नोंथांमोना मिथिनो मोनगोन। दा बेखौनो आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय। मास मोनथामसो नोंथांमोना नेबावनो नांसिगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 10,000 रांखौ मोननो थाखाय। बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय। आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो। दा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।